गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो हापि रंजालि बैसागु टु एभ्रिवान ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि मुङा रसिदा समफ्रामारि स' आङो चिरां डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों स' बिनि फिननायानो जाबाय फार्स्ट अफ अल आइ लाभ माइ ड्रेस आं आंनि गावनि ट्रेडिसनेलनि ड्रेसखौ मोजां मोनो जुदि नोंथांमोना जुदि कम्पेयार खालामनानै नायोबा गुबुन हादरनि ड्रेस बा गुबुन हारिनि ड्रेस आरो बर'नि गाननाय जोमनाय बेखौ जुदि नोंथांमोना कम्पेयार खालामनानै नायोबा जोंनि हारिनि ड्रेसनिफ्राय साबसिन ड्रेस आरो जेबो गैया स' बेनो आंनि मोनसे मेन माने साहस फैयो आरो जोंनि ड्रेसा ओरैबायदि फुल्लि काभार माने फुल बडिखौ जोङो काभार खालामो आरो एसेबां नायनो समायना जोंनि ड्रेसा स' आं बेनि थाखायनो जोंनि ड्रेसखौ जेब्लायबो केरि खालामो जिखुनु कान्ट्रियाव थाङा मानो आं फार्स्ट अफ अल आं बिराद मोजां मोनो जोंनि हारिनि ड्रेसखौ ओमफ्राय जोङो माने बर'फ्रा माखासे जायगायावल' दङ दासो लासै लासै गोसारगासिनो स' जोंनि हारिनि जिनिखि ट्रेडिसनेल दख'ना ड्रेस स' बेखौ आङो माने गुबुन हादरावबो माने फोरमायनो माने खोन्थानो सानो आरो जे जोङो मोनसे जायगायाव आसाम होननाय इण्डियानि मोनसे आसाम होननाय स्टेटआव जोंहाबो मोनसे बिटिआर होननाय जायगा दं बेयाव जोंनि राव हारिमु जोंनि अन ड्रेस अन भाषा जोंनि अन स्कुल जोंनि गासिबो कालचार दङ स' बेखौ आङो माने गुबुन हादरावबो माने फोरमायनो थाखाय बिराद मोजां मोनो गोबां मानसिफ्रा फरेनारफ्रा आंखौ लोगो मोनबा सोङो मा ड्रेस बियो होननानै माखासे बायदि फरेनारफ्रा सिनायोबो बियो माने आसामनि ड्रेस होननानै सासे फरेनारा आंखौ डाइरेक्ट बुंदों बियो इण्डियानि आसामनि ड्रेस होननानै माने गोबाङानो सिनायोबो आरो माने जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ दायो स' आंनि मेन थांखिया बेनो जे आङो जेरावखि थाङा गुबुन कान्ट्रियाव थांबाबो आं गावनि हारिनि ड्रेसखौ जेब्लायबो लांफागोन आरो गावनि हारिमुनि सिनायथिखौ जेब्लायबो लाखिगोन बेखिनि आरोना मा बुंगोन जे खायसे बर' सुबुंफोरा जे आसामनि बायजोआव थाङोब्लानो जे गुबुन हारिनि गाननाय जोमनाय राव हारिमुजों सोलिनो नागिरो दा बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंगोन अके स' बिथांमोननि थाखाय माने आङो सिदा खोथाजों बुंनो थाङोबा एकदम माने लाजिथावना बाथ्रा जाय बाथ्राखौ जाय हारिमुखौ जाय रावखौ बेनो जोंनि फार्स्ट लेंगुवेज फार्स्ट मादार लेंगुवेज होनो जेखौ माने जों बेखौ बिमानि गोरबोनिफ्रायनो सोलोङो बिनिफ्रायसो नोङो स्कुलाव थाङोबा बा खाथि खालानिफ्राय मानसिफोरनिफ्राय बा गोबां मानसिफोरनिफ्रायसो नोङो गुबुन भाषाखौ सोलोङो स' फार्स्ट आंनि भाषायानो जाबाय जोंनि मातृभाषा जेखौ बुङो बर' लेंगुवेज स' बेखौ माने बावनो नाङा आरो आं थैब्लाबो बावनाय नङा माने जाय भाषाखौ नोङो जोनोमनि आगोलनिफ्रायनो रोङो बे भाषाखौ माब्रै बावथावना आं आसरित मोनो आरोना बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय स' काटाराव आङो माने उन्दैनिफ्रायनो आंनि मोनसे ड्रिम दङमोन सिमां एक्चुवेलि आंबो बर' मिडियाम आसामिस मिडियामनिफ्राय फैनाय जायफ्रा आंनि इउटुब चेनेलखौ मिथियो रसिदा समफ्रामारि इउटुब चेनेल स' बिथांमोना बयबो मिथियो जे आङो एयारलाइनाव जब मावो माने मोनसे टाइमाव आङो गोबां ड्रिम दंमोन आरोना आंनिबो एयारलाइनाव जब मावनो थाखाय ओमफ्राय गोबां खस्थ'जों स्ट्रागोल जों मोन्दों मानो होनबा आङो बर' बा आसामिस मिडियाम फरायनायनिफ्राय फैनाय स' इन्टारभिउआव आङो बुहुत खस्थ'जोंहाय माने सेलेक्ट जानानै थांदों आरो स' ओमफ्राय आङो दायो काटार एयारलाइन माने बुंनो थाङोबा वर्ल्ड बेस्ट एयारलाइन होननानै बुंजायो स' बेवहाय आङो ग्राउन्ड सार्भिसाव जब मावो थ' जब मावनानै जोबोर मोजां मोनो गुबुन गुबुन कान्ट्रिनि गोबां मानसिफोर गोबांथार खोथा सोलोंनो मोनो गुबुन हारिफोरनिफ्राय आरोना जिहेतु नोंथाङा बिटिआरनि सिंनिनो सासे बर' सुबुं हिसाबै दा बिटिआरनि थासारिया माबायदि होननानै नोंथाङा बुङो अके स' आं जुदि कम्पेयार खालामो आङो गुबुन कान्ट्रिखौ बुंनो थांलिया जुदि इण्डियानि माखासे स्टेट गुबुन जायगानि स्टेटफोरखौ जुदि आं साननानै नायोब्ला स' जोंनि माने जोंनि हारिनि मानसिफ्रा माने गोबां सोलोंनांगौ बा चेन्ज खालामनांगौ दङ माने मेन्टेलिटिखौ आरोना स' जोंनि मानसिफोरनि साननाया एसेबां थौले आरो एसेबां गाहाय स' माने ओरैबायदि माने चेन्ज जानांगौ दङ मानो होनबा गुबुन हादरनि मानसिफ्रा गुबुन जाथिफोरा ना गुबुन हारिनि मानसिफ्रा उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया थुलुंगा होयो माने फरायनाय समावनो थुलुंगा होयो जे नोङो सासे मानसि गिदिर जानांगोन जब मावनांगोन आं बुङाखैदि बर'नि गेजेरावहाय माने बेबायदि गैया होननानै दङ गोबां नाथाय स्पेसियेलि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सा ओनसोलाव बिदि नुनो मोनो दि जोंनि माखासे गथ'फ्रा माने फरायनायाव आधा फरायनानै गारनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरबायदि गोबां नुनो मोनो स' बेफोरबायदिया माने चेन्ज जानांगौ स' बेखौ बोरै चेन्ज लाबोगोन बिनि मेन गुदि थांखियानो जाबाय सोलोंथाइनि अनगा मानसिया माब्लाबाबो सोलायनो हानाय नङा आरोना मानसिनि मेन्टेलिटिखौ दायोथ' माने गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा जोहोलाव सिख्लाफ्रा दासिमबो गोदोसोना दं गामि ओनसोलाव थ' बिनि थाखाय माने माखासे माने इनस्टिटिउट आरो खुलिना होयोबा मोजां जागोन आरोना जेरै माने
माखासे मानसिफ्रा प्राइभेट इनस्टिटिउट खुलियो जायखौ माने गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने एयारलाइनाव जब मावनो सानोबा नोंथांमोनाथ' बयबो मिथियो जे इनस्टिटिउट होननाय लगे लगेनो गोबां खरसनि फैसा थाङो आरोना थ' बेखौ जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोरबायदि प्राइभेट इनस्टिटिउट बेफोरखौ जुदि बिथांमोना आखायाव लायोबा माखासे माने जायफ्रा एसे माने मा होनो मिडिल क्लासनि मानसिफोर स' बिथांमोनाबो माने थांनानै कर्सफोरखौ लाहैनो हागोन जुदि बेफोरबायदि प्राइभेट इनस्टिटिउटफोरखौ जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि आखायाव लायोबा जुदि गभर्नमेन्टनि जायोबा ना